खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नैथि खोलोबनि आसाम बिधानसभा बिसायख'थिया 1 एप्रिलाव जागोन बिटिआरआव आसाम बिधानसभा बिसायख'थिया मोन 12 बियाबाव जागोन बेनिनो नैथि खोलोबाव मोन 4 बियाबाव जाग्रोगोन बियाबफोरा फारियै कलाइगाव माजबाद पानेरि आरो उदालगुरि मोनब्रै बियाबनिबो थाखाय BPFआ बिजाथिफोरखौ मैया फोसावनानै होबाय आरो UPPL निफ्राय सानै बिजाथिनि मुं फारिलाइखौ मैया फोसावबाय UPPL निफ्राय 69 नं उदालगुरिनिफ्राय गोविन्द चन्द्र बसुमतारी जाय आथिखालाव बिटिसिनि लेङाइ गाहाय एबा डिपुटि चिफ 70 नं माजबादनिफ्राय श्री रतेन्द्र दैमारी मोनसे मिथिहोनाय 70 नं माजबादनिफ्राय BJP आरो UPPLआ फ्रेन्डलि गेलेगोन एबा मोन्नैबो हान्जानिफ्राय बिजाथि थागोन BJP निफ्राय जितु किसाना गेलेगोन बिथांमोननि अनगायैबो BPF हान्जानिफ्राय 69 नं उदालगुरियाव रिहन दैमारी 65 नं कलाइगावआव दुर्गा दास बर' 70 नं माजबादाव चरण बर' 64 नं पानेरियाव करुणाकान्त सर्गियारी मख'नो गोनांदि दुर्गा दास बर'आ कंग्रेस हान्जानि दैदेनगिरिमोन आरो बिथाङा बावैसो सान सिगां BPF हान्जायाव हाबफैदोंमोन मैया 8 मार्च मुलुगनां आइजो सान मैयानि सानाव मुलुगनां आइजो सानखौ भारतनि दाब दाब जायगायाव फालिनायजों लोगोसे आसाम बिटिआर ओनसोलावबो फालिनायखौ नुनो मोन्दों आबादारिफोरनि मोनथाम बिलनि हेंथायै 100 साननिबो बारा थाद'नाय गैयालासे सोमावसारनायखौ मैया 1000 बास गारिजों आइजोफोरा पान्जाब UP हारियाना रायजोफोरनिफ्राय फैनानै दिल्ली गाजीपुर सिन्धु आरो टिक्री सिमाफोराव बाहागो लाफैदों आसाम बिटिआरनि दाब दाब ओनसोलावबो मैयानि मुलुगनां आइजो सानखौ फालिदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्ला आरो बेंटल कलेज एबसुनि बानजायनायाव बेंटल जांख्रिखां गेलेग्रा फोथाराव मुलुगनां आइजो सानखौ मैया फालिदों बे हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर' EM बिआर फेरेंगा आरो माखासे बिथांमोनहा बाहागो लानानै आइजोफोरनि गोहो मोनथायनि सायाव माखासे बिबुंथि लाखिदों बर'नि गेजेराव मुंदांखा फावखुंग्रि हेलेना दैमारिखौ बाक्सा जिल्ला बिसायख'थि आयगनि ब्रेन्ड एम्बासाडर महरै सायख'नाय जाबाय बिसायख'थियाव भट होनायनि थाखाय रायजो राजाफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनो थाखायनो बिथां हेलेना दैमारिखौ बाक्सा जिल्ला बिसायख'थि आयगनि ब्रेन्ड एम्बासाडर महरै सायख'नाय जादों बिथांमोनहा लाइमोन भट होग्राफोर आरो बैसो जानाय भट होग्राफोरनि गेजेराव भटनि सांग्रांथि लाबोनायनि गेजेरजों गासै रायजो राजाफोरखौ भट होनो थाखाय आवगायबोनो खावलायहरदों आरो गाव गावनि बेसेन गोसा भटखौ उदाङै गाव मोजां मोननाय बिजाथिफोरनो भट होनो थाखाय ओंखारबोनोबो खावलायहरदों रायजो राजाफोरनि गेजेराव भटनि सांग्रांथि लाबोनो थाखाय मोनथाम आलदा आलदा जायगाफोराव हान्जा सुरनायनि हाबाफारि लागोन होननानैबो बिथांमोनहा फोरमायदों लोगोसे सांग्रांथिनि थाखाय भिडिअबो दिहुननाय जागोन होननानैबो बुंथिदों बिथां हेलेना दैमारिया मख'नो गोनांदि बबे बबे जायगायाव हान्जा सुरगोन दासिमबो बेनि थि जाथ'वाखै होननानैबो मिथिहोदों बिथाङा थांनाय 2019 मायथाइनिफ्रायनो खानि बेरेखा सोमावसारनायनि दायाव जोबथेनानै दोनजानाय कृषक मुक्ति संग्राम समितिनि दैदेनगिरि आरो गोदानै दाजानाय रायजो दल राजखान्थि हान्जानि आफादगिरि अखिल गगैया मैया नमिनेशन फाइल गथायबाय बिथांखौ पेरियडिक चेकआपनि थाखाय सेन्ट्रेल जेलनिफ्राय गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल GMCH सिम लानानै फैदोंमोन बेयावनो बिथाङा भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों GMCHनि सुप्रिटेन्डेन्ट अभिजित शर्मानि गेजेरजों रिटार्निं अफिसारनिसिम बिजाथिलाइखौ गथायदों बिथां अखिल गगैया मोननै बियाबनिफ्राय बिसायख'थिखौ गेलेगोन मोनसेया शिबसागर बियाब आरो गुबुन मोनसेया मरियनि बियाब मैयानि समाव थिसनलाइ गथायनायनि अनगायैबो बिथाङा आसामनि रायजो राजाफोरनि थाखाय जेलनिफ्राय गांद' पेज थानाय गांसे लाइजाम लिरनानै लानानै फैदों जेराव BJP हान्जाया थांनाय 2019 मायथाइनिफ्रायनो बिथांखौ जोबथेसालियाव जोबनानै दोनदों आरो बे समानो गुबै सम आसामनि रायजो राजाफोरखौ थगायग्रा BJP सोरखारनि पावारखौ फोजोबस्रांनायनि होननानै लिरहरदों आरो आसामनि गासैखौबो BJPनि हेंथायै गसंनो खावलायहरदों भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो 1105 केजिनि ब्राउन सुगार 5 केजि अपियम 136 लिटारनि फेग्रा बानायग्रा लाव मुवाजों लोगोसे गोबां फेग्रा मुवा बानायग्रा मुवा बेसादफोरखौ मणिपुर पुलिसा हमनो हादों
मणिपुर पुलिसा बेफोर आयेन बेरेखा फेग्रा मुवाफोरखौ थौबल जिल्लानि लाइलं नंगे ओनसोलनि मोननै लेबरेटरिनिफ्राय हमनो हादों। बे केसाव मणिपुर पुलिसा दासिम 3 दायनिगिरिखौ हमनो हाबाय आरो 4 दायनिगिरिया खारखोमानानै दङ। मणिपुर पुलिसा माखासे स्ट्रेट खौरांनि सायाव बिथा खालामनानै माखासे सन्देह खालामजाथाव नखरफोराव सिग्रोमनाय खामानिखौ मावदोंमोन। बेनिफ्रायनो बेफोर आयेन बेरेखा मुवा बेसादफोरखौ हमनो हादों। बिश्वजित दैमारी बिथाङा मैया रायजो सभानि एमपि महरै समायखिराखौ लाबाय। बिथाङा सिगाङाव बिपिएफनिफ्राय रायजो सभानि एमपिमोन। बिटिसि बिसायख'थिनि सिगां बिथाङा बिपिएफ एंगारनानै बिजेपि हान्जायाव हाबहैदोंमोन आरो रायजो सभानि एमपिनि मासिखौबो गावनि गोसो बायदियै एंगारनानै होदोंमोन। बेनि उनाव फिन बिथाङा थांनाय फेब्रुवारि दानाव बिजेपिनिफ्राय रायजो सभानि एमपिनि थाखाय नमिनेशन गथायदोंमोन। रावबो बेरेखा हान्जानिफ्राय नमिनेशन गथायैलाय रायजो सभानि बिसायख'थि जानायनि सिगांनो बिथांखौ बिजेपिनि रायजो सभा एमपि महरै सायख'दोंमोन। बिथां बिश्वजित दैमारीया जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थियाव 64 नं पानेरि बियाबनिफ्राय बिजेपिनि जानानै बिसायख'थिखौ गेलेगोन। बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिनायनि 9 साननि गेजेराव 2,72 लाख रांजों लोगोसे 1,11 लाख रांनि जौखौ हमनो हादों। थांनाय 22 फेब्रुवारि खालि बिसायख'थिनि अक्ट' फोसावनायनि उननिफ्रायनो रायजोआव बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्टआ सोलिदों। बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिनायनि उननिफ्रायनो आसाम पुलिसजों लोगोसे फ्लाइं स्क्वाड, स्टेटिक सार्भिलियेन्स टीम आरो आबखारि बिफाना सिग्रोमनाय खामानिखौ गोख्रोङै मावदों। बिथांमोननि गोख्रों सिग्रोमनायावनो आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय थांनाय 9 साननि गेजेराव 2,72 लाख रांजों लोगोसे 1,11 लाख रांनि जौखौ हमनो हादों। मख'नो गोनांदि बिसायख'थिनि समाव मडेल कड अफ कन्डाक्ट फोसावनायनि गुबै थांखियानो जादों आयेन बेरेखायै नांनायनि बारा रां आरो जौ बाहायनायखौ बन्द खालामनायजों लोगोसे गुबुन बेसेन गोसा मुवा बेसादफोरनि लांलाय लाबोनायखौ बन्द खालामनाय, जाहाथे बिसायख'थिखौ गोग्गो आरो आब्रुथियै खुंलांनो हायो। गुबुन फारसेथिं रायजोनि गेजेराव नगाव जिल्लायावनो बयनिख्रुइबो बांसिन गासै 5 बिसायख'थिनि आयेन सिफायनाय एबा मडेल कड अफ कन्डाक्ट सिफायनायनि अजद मोननाय जादों। लोगोसे आसामाव बिसायख'थि फोसावनायनि 9 साननि गेजेराव गासै 23 बिसायख'थिनि आयेन सिफायनायनि अजद मोननाय जादों। इन्डियान प्रिमियार लीग IPL 2021 मायथाइनि क्रिकेट खेलानि फारिलाइखौ फोसावनानै होबाय। 14थि IPLआ फैगौ 9 एप्रिलनिफ्राय जागायजेननानै 30 मेआव जोबहैगोन। बे गेलेनायाव गासै 8 हानजाया गेलेगोन। फारियै चेन्नाई सुपार किं, दिल्ली कैपिटल्स, कलकाता नाइट राइडार्स, मुम्बाइ इन्डियन्स, पान्जाब किंग्स, राजस्थान रयेल्स, रयेल चेलेन्जार्स बेंगालर आरो सानराइजार्स हायद्राबाद। गेलेनाय जायगा एबा थावनिफोरा आहमेदाबाद, चेन्नाई, दिल्ली, मुम्बाइ आरो बेंगालराव जागोन। गिबि गेलेनाय एबा 9 एप्रिलाव मुम्बाइ इन्डियन्स आरो रयेल चेलेन्जार्स बेंगालरनि गेजेराव क्रिकेट गेलेनाया जागोन आरो बिखौ चेन्नाईआव गेलेगोन। इन्डियान सुपार लीग ISLआव मैया मुम्बाइ सिटी आरो गवानि गेजेराव फुटबल गेलेनाया जादोंमोन, जेराव मुम्बाइ सिटी आरो गवानिफ्रायबो गलसेबो गलखौ सोनो हायाखै। दिनै एटिके महन बागान आरो नर्थ इस्ट इउनाइटेडनि गेजेराव मोनाबिलि 7:30 रिंगानिफ्राय फुटबल गेलेनाया जागायजेनगोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।